गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। हानि जेंनाफोरनि सायाव बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल लादों इएम रनजित बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावनो ओंखारबोनाय बिटिआर सरकारा बे समाव हानि जेंनाखौ लानानै गोनांथारै गोसो होगासिनो। मैया बे सावरायनाय हाबाफारियावनो बाहागो लादों मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबांथार गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा। सावरायनायनि उनाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुंदों, बिटिआरआव हा बायनो आरो फाननोब्ला बे सुबुङा बिटिआरनि थागिबि जानो नांगोन। बेनि अनगायैबो 1971 नि लेगेसि डाटाखौ बे सुबुङा दिन्थिनो नांगोन। बेरेखा राजखान्थि दोलो बिपिएफखौ थांखिनानै बिथाङा बुंबावदों, बिपिएफआ जायखिजाया आयदाफोरखौ लानानै राजखान्थि गेलेयो। आथिखालनि सरकारा हारिनि सर्तआव जेबो राजखान्थि खालामा होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावदों। बर' आइजो लिरगिरि गौथुमा 21थि गाम्बारि लाइसि बेखेवदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बर' आइजो लिरगिरि गौथुमा 21थि गाम्बारि लाइसिखौ बेखेवनाय जायो। कक्राझार हिनजावसा फरायसालिमानि नब्लाङाव खुंनाय मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों लाइसिखौ बेखेवनाय जायो। मख'नो गोनांदि, जाय समनिफ्राय लाइसिखौ दिहुनजेनदोंमोन बै समनिफ्रायनो थाद'नाय गैयै गाम्बारि लाइसिया दायो 21थि बिसान जाबाय। बे लाइसिखौ बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारीया। लोगोसेनो माननि आलासि महरै बाहागो लायो कक्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं ड आदाराम बसुमतारीया। बे हाबाफारियावनो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अनजु बसुमतारीया बाहागो लानानै आइजो लाइमोन लिरगिरिफोरखौ थुलुंगाखां होनानै बिबुंथि लाखियो। बिथाङा बुंदों, लिरजेननाय समाव रावनिबो थुनलाइ सोरजिनायानो मोजां जाया, नाथाय जेसेनो लिरगोन एसेनो मोजांसिन जालांगोन। बबेखानि लिरनायजों लोगोसे गावनि थुनलाइ सोरजिनायखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गुबुननि लिरनायखौ फरायनायनि हुदा खालामनांगौ होननानै बिथाङा बुङो। बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां लिरगिरिफोरा बाहागो लायो। गंसे एमआइजि 21 फाइटार जेटआ न'आव गोग्लैनानै सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राब जोखोम जायो। राजस्थाननि सुराटगड़निफ्राय बिरनाय एमआइजि 21 मिलिटारि फाइटार जेटआ हनुमानगढ़नि गंसे नखराव गोग्लैनानै जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा खालामदों। गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जादोंब्लाबो फाइटार जेट सालायग्रा पाइलटआ गाहाम थासारियाव दं होननानै मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुङा सानैबो आइजोमोन आरो जोखोम जानाय सुबुङा हौवासामोन। मैया फुंबिलिनि समाव हरखाबै बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों। हरखाबै जानाय बे जाथायखौ लानानै ओनसोलाव बयबो सोमोनांदों आरो सोमखिखांदों। बे जाब्रबथाया माबोरै सोमजिखो बेनि सायाव जेबो रोखायै मिथिनो हाथ'वाखै। बे समाव जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। देहायारि लोरबां पुलिसफोरा दायो सांग्रां जानाया गोनां। बे समाव आसाम पुलिसआ मोनसे गोनांथार बिथोन फोसावदों। उदै देरनाय आरो जौ लोंग्रा पुलिसफोरखौ बिदाय होनो थांखि लाबाय आसाम पुलिसआ। रायजोनि गेजेराव सा 680 उदै देरनाय आरो जौ लोंनानै देहायारि लोरबां जानाय पुलिसफोरनि रिपर्टआ दायो पुलिस बिफाननि आखायाव दं। आसाम पुलिसआ गिबि फारिलाइखौ फोसावनानै बिसोर उदै देरनाय आरो जौ लोंग्रा पुलिसफोरखौ बे बोसोरनि गेजेरावनो देहायारि गोख्रों खालामनो बिथोन होदों। जुदि देहानि गोख्रोंथिखौ लाखिनो हायाब्ला लोरबां पुलिसफोरखौ साख्रिनिफ्राय थोंजों बिदाय होनाय जागोन होननानै मिथिहोदों। मोनसे गोजोनथाव खौरां, नख'सेनिनो सानै जावजा बिदा-फंबाय बिबुंसा बर' आरो बिबारसा बर'आ फरेस्टार ग्रेड 1 आव उथ्रिसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबारि थानानि सिङाव थानाय 2 नं सैबारि गामिनि नख'रसेनिनो जावजा बिदा-फंबाय बिबुंसा बर' आरो बिबारसा बर'आ मैया फोसावनाय हाग्रा बिफाननि फरेस्टार 1 मासियाव उथ्रिसार जानो हादों। बिथांमोननि बिफानि मुङा गणेशलाल बर' आरो बिमानि मुङा बानेश्वरी बर'। बिथांमोननि बेबादि जाफुंसार जानो हानाया नख'रजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों।
तामुलपुर महकुमानि कुमारिघाटा खादी ग्राम धन संघनि मावखुलियाव गं 500 बेरे-मोदै फिसिग्रा बाक्सु रानदों। तामुलपुर महकुमानि कुमारिघाटायाव ग्राम धन संघनि मावखुलियाव बेरे-मोदै फिसिनायनि फोरोंथाय होनायनि उनाव भारत सरकारनि खादी आरो गामि दारिमिनारि कमिसननि मासिगिरि मनज कुमार, तामुलपुर बियाबनि एम.एल.ए. जलेन दैमारिमोननि नुजाथिनायाव गं 500 बेरे-मोदै फिसिग्रा बाक्सुखौ रानदों। गामियारि ओनसोलनि सुबुंफोरखौ थांना थानायनि राहा महरै गावसुंथा होनानै नखरखौ दैदेनलांनो हानाय बायदि के.भि.आइ.सि. आ गोख्रों खामानि मावगासिनो दं होननानै मासिगिरि मनज कुमारआ फोरमायना होयो। मख'नो गोनांदि गं 500 बेरे-मोदै फिसिग्रा बाक्सुनि राननाय हाबाफारियाव के.भि.आइ.सि. आफादनि सि.इ.अ. एस.एस. सिल, गुवाहाटी के.भि.आइ.सि. बिथोनगिरि अमनदीप, आखान्थि बिथोनगिरि के.भि.आइ.सि. नि बि.के. सिंमोनजों लोगोसे तामुलपुर आन्सलिक ग्राम धन संघनि गोबां मावथिफोरा बाहागो लादोंमोन। आसाम सरकारा जाख्ल'नायनि सायाव गोख्रों नोजोर होदों आरो गोबां दैदेनगिरि मावख'गिरिफोरानो हमजागासिनो दं आरो मासिनिफ्राय बोख्लायजागासिनो दं। थिग बिब्दिनो थांनाय बावैसो दान सिगां सेवाली देवी मुंनि सासे आइ.ए.एस. अफिसारखौ एस.सि.आर.इ.टि. नि मुङाव सफैनाय खामानियाव बेले-बेजे खालामनाय आरो बे खामानियाव 105 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव आसाम सरकारा बिखौ सासपेन्ड खालामदोंमोन। सेवाली देवी शर्माखौ सासपेन्ड खालामनायनि उनाव चिफ मिनिस्टार स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ फिन नायबिजिरनायनि गेजेरजों मैया एबा 8 मे खालि एस.सि.इ.आर.टि. नि 105 कौटि रांजों जाख्ल'नाय केसजों लोब्बा थानायनि दायाव सेवाली देवीनि फिसाजोखौ हमनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। हमजानाय हिन्जावसाखौ बिजिता शर्मा होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे रिपर्टनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिजिता शर्मानि बेंक एकाउन्टआव गोबां बिबांनि रां ट्रान्सफार खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बिखौ हमनाय जादोंमोन आरो बेनि सायाव कर्टआव केसबो थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोनबावदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एस.बि. रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।